हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय दायो दंफैयो आङो सिनायसार लाहानि न' आरोना नै अनजु मेडाम लाहानि न' ओमफ्राय बिसा दिनै फिसालानि बार्थडे जानो नागिरदों ओमफ्राय आंखौ बेयावनो लेंहरनायखाय फैदोंमोन आरोना बेलुन सेलुन साजायखांबाय जों नै ओमफ्राय दायो बाथौ दुंगासिनो बिस्रा दिनै जोनोम साननि नामावहाय बाथौ दुंदों आरोना बिस्रा ओमफ्रायो दुंखांहांबायानो दुंखांनानै सब फेरेंगा लानजाय दानगासिनो दा गुमैया आं देखायलांनि र' नोंथांमोननो एसे नायलांबानो जाबाय नै दुंखांनायनि लामायाव फैबाय दायो फेरेंगा लानजाय दानखांजोबबानो जासिगोन आरोना गुमैया मावगासिनो नै फेरेंगा लानजाय दानगासिनो नै आजि साफा खालामदो दै मेन दुंग्राया नोंनो होनदों नामा गिबिनिफ्राय जोबजासिम नै हाफोरखौबो समान खालामजोबना होखाथारबाय दा लिरबानो जासिगोन आरो माने साफा इदियाव हा होनांगौथ' होमबाना मोजां नुयो माने उसुं होनांगौ उसुं नामा उसुं होब्ला मोजां नुयो नै इदियावब्रा बार्थडे बयनि बिफाया नै जि खामानि मावनायाव गोसो होगासिनो थिंख्लाब जाजोब्बाय अखाबो हादों आरोना नै बार्थडेनि दिनावसो नै अखा हानानै तिरपाल खोंलायनो गोनां अबस्था जादों आङो ओंखाम ओंख्रि संनायखौ देखायहैनि र' सोर सोर संगासिनो दङ साद्रिया नै संगासिनो ओंखाम ओंख्रिखौ मा संदो देखायहैनि र' एसे खोनायाखै नों होननायखौ ओमफ्राय मालिक लाहाबो मिरामिसखा बिसाबो ओमफ्राय जोङो बेदर मोनजागोन आरोना जों मिरामिस नङा नालाय दिनै मंगलबार बारायना बांसिनानो मिरामिस जायो मानसिफ्रा जोंना नै पियासा खामहांबायानो ओरैनो होनो जाबायानो बाथौ हारि ना ब्रह्मफोर बार्थडे मोनजागौमोन आरो जेनेबा ब्रह्मफोरना पुर्निमा अमाबैसाबाल'सो जाया नालाय मा मिरामिस लाब्राया नै आलु दंखोमा आलुजों जोगोनार लोगोसे बुट सयाबिन बेदरखौ लाबोथ'वाखैलै बेदरखौ एवथ'वा नालाय जानो लुगैनायनि नामा मानसिफोरा संबायानो आरो जाहांजोब्बायानो साजायनायाबो जाबाय बाथौ दुंनायाबो जाबाय संनायाबो जागायहांबाय दा केकफोरखौ काटिं खालामबानो जासिगोन थांथ'नोसै आं बैथिंजाय दाहाय लोगोफोर आङो केकखौ हाबा खोन्थानोसै आरोना नोंथांमोननो सिजौखौबो दिनै बेसा गोदान गायनो नागिरदों आरोना नै गायबायानो सिजौखौ नाया नै दासो नायदों नायथारा नै नाय मबाइलाव राहुलखौसो नाहरो बाथौ खुलुमग्रोना लासिगोन बिनि उनावसो केक Guru Bapak saya mengapa sedikit berat baku. बाथौ खुलुमखांबाय दायो रेडी बार्थडे मिनि मिलाय नै हेपि बार्थडे टु दे आयु साइडनि सावरना बार्थडे बयानो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Ini asal dah. Ini mami ni ada. Ini kau hasil. Elai, nusan. Kau asal sudah deh. Baban lại, baban nữa. Baban. Lu jangan bang, baban. Cái thầy ơi. Sư già không thôi. Nah, coba saya saat subung sini. Happy birthday. Thank you. Tiup. Oh, nang selap dia nih. Nang lah nih bar ke baca. Sampai deh. Birthday boy ane kau hasil. Siang jaya nih birthday boy ya. Sini. Dua. Nih. Ulai gas nih. Sini sarah raun nih berdua. Bidan lo tuh berhaya. Sampai kau saya. Nih. Nih. Sajak fuga siur gas nih. Sampai pungbai hutara. Huni. Ada. Kau lo zatare huni. Sampai deh. Kau makan deh, langgan nih. Apa deh? Sudah berapa yang tahu? Nih. Subunga. Subung. Dua soy. Sampai nusan nama menjadi soy. Nusan. Kanai menjebai. Sebai dah ya. Nang lah. Oh, pun nak selalu sebai. Kek ko जानो रानबाय नै खावसे लांखांबायानो नै खावसे रानबावगासिनो नै थेख्लिफोरा जागासिनो दायो पायक बुट आरो केक जाय फार्स्ट फैदों बेल' मोनजागोन दै जाय लास्ट फैदों बेयो मोनजानाय नङा नै बिमाया बुथारदों दायो आं रानना होनि केकखौ नै केकखौ इयाव रानाखैना केकखौ रानना होनि जानोसै नै दायो गोथावनो केकजों नैबो जाबाय ब्रु नुवाखैनो सान्दुं मोनदां सान्दुं दुंलायबायना दहायो अखा हादोंमोन हानाया दसे सान्दुं दुंलायबाय जानोसै सामस थानानै आखाइजों जाबाय माथो नोङो सामसजों हाबानो नामा जानोसै आंबो दायो आंबो आखाइजोंसो जागोन सामस लायाखै सामसा फिसासाना ओंखायनोथ' दा जाना लानि र' दहाय मिरामिस संखांनानै नै दासो अमा बेदर एवगासिनो देखायनि र' आङो दासो एवहांदो आरोना अमा बेदरजों माथाय संग्राफोरासो मिथिगोन अमा बेदरजों मा खोन्थाना हो अमा बेदरजों थाइगिर आं गायनाय नङा आरोना नै ओरैथाय थाइगिर गाना दोनदों नुबावाखैनो माथो आं नाजों थाइगिर नाजों बेसर बेसर बिलाइ ना बेसर बेगर अ बेगर बिलाइ नङा ओइ एवखाव उखुन्दै गदों माथो एरनो रोङा होनथारदों आखाइ मोननैजों एर आखाइ मोननैजों अ इदि खोस्लिया फिसाद्राय ना जानथिया साराय सारायथ' एसे एफाले मिरामिस बहाय दिसे जुइथ' नाय दिखुन
अर सुग्रा दंखायो नै जोंना A few moments later. ओंखाम मोनजाबाय नै मालाय जुस मिथायाबो मोनजाबाय नै ना जुस मिथा बेदर दंना गैया बेदर दङ नैलाय अमा बेदर ओइ आगैयालाय सोरानि ओइ खोलाहानि थुंगाया थुंगा बा राहुला खन्थाइया दसेनि खन्थाइ मोनजायाखै नामा नै बार्थडे बया मोनजायाखै साला नायगासिनो ओंखाम जानायखौ ओमफ्राय लायग्रायाबो मोनजायाखै आरोना बखालियाबो चुकुलु Cinya bindas kan ya cinya nilai ngapain menjalai dengan malah isinya Sekau parah nih biham dia pernah nih dah sepi deng pas ya bos jelas kak oh ini mongolbar kemana gue song dia pada jaya ya ah jaya kau hatai kesatan dunia nih kesatan na cuma sanmar kena kok gufur na cuma yang sekarang ini ibu dentar se kubu apa lendeng ini cuma serap biar mentua kini last pin ini cuma nungguan nunggu akan talai cuma tanda iya cuma tanda paling bawa cuni oh tanda se nilai lenggulai bodeng cuma lah lenggulai nanti kita bodeng ni cewek cuma menlenggak menlakanya tanda sulit na dia lain yang saling baca mama angkri kentang apa sih ma angkri menjadi aru miramis aja Pazia miramis hari nadi nih yang paling isinya betul dong kemale nih selain betul menjaga menjaga betul jaga betul yang paling jadi nih mongol barna lep miramis kejar na raja pura bangsinya nih miramis sasa gue tahu jaya na pai malai koro mau thai kerja mau betul cuma jangan deng Sabai ta nengsa siklapura thurupsi ओंखाम जाफैबाय नै बिहामजोफोरा जाखांनानै हाथाया माराम गोजानो देखायना हो नायनि थुजिया हाथायखौ माराम मोनदों देखायना होलाय माराम नङाहाय मा सनानि बायदि आरो एसे गोमोस्लिवहां नोंनालाय नोंना दादेरनायसो नामा हलाय सना मुखिया नामा नायनि सना मुखिया ना र' देखायगोन ना देखाया नायथारदां हाथायखौ र' सुगासिगोन ना सिया नायनि र' नायथारनि सिखानांगोन ना बेहाथ' नै माबा करियाननि सिख्ला बायदिसो नुयो नै Kerja Arnaud lah, naik berapa kunci? Jabat. Sebenarnya lah berapa? Ampaya tiger je, oma betul mana? Ampaya nar, ampaya dia nazing mana? Kentan hai badi lah. Nabi deh. Mana? Beko, ampaya neng onna ni isnya pun baik. Deh, onnane. Deh, mulai nengni bama, iya. Mana juga? Besor. Mbak nabi itu sandung mana? Nabi jadi menjana. Mau berapa? Coba menjaya nabi itu begini. Nabi deh, nonga nabi deh. Sampai thang, neng sampai thang.
ini ada yang usah boleh चक्लेट juga main na coklat ini ada yang usah ini birthday boyane ya kia sih jane ya madong micu nih kan madong ya deh madong coklat ya coklat Kita mau ini ayo sini mana? Asyik masuk. bahan lagi deh birthday निफ्राय फैबाय आरोना दायो न'आवहाय नै गय जानानै माबायदि हाथाया मादाफ्राव गोमो जालायदो गोमोमोदो ओमफ्राय सोब गरम लानानै खानाय सानाय खाथबनानै लाजोब्बाय आङो दख'ना गाननानै दिनै फुङावहाय अखा हादोंमोन आरोना ओमफ्रायो बेलासिनिफ्राय एसे सानजौफुनिफ्राय सान्दुं दुंबाय ओमफ्राय जि गरम मोनखाबाय दायो न'आव फैबाय आरोना ओंखाम रोनो जानानै जि गिलिर मोनखादों उदैखौ बिसोरबो थांदोंमोन माने उदैया गिदिर जायाखै आरोना मोदोमखौसो गिदिर मोनदों होनलाय नै इयावबो सासे दं पिंक कलर सानखौ जि मोजां नुदों नायलाय साना हाबां ओइ पिंकि मारदे सानैबो नै ओमफ्राय नामाबो पिंकि पिंक पार्टनार लंपेन्टआ ग्रे सानैनाबो सेम बाय बाय होथारबायहाय आंबो बाय बाय नोंसोर लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नाय जाबाय बाय बाय